खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू माय बिग स्टोर यूट्यूब चैनल सो दिनैनि भिडिअ माजों थांना भिडिअखौ नायनानै थांना टाइटल नायनानै फैखाबाय जानांगौ सो दुबाइयाव गारिफोरा ओरैबायदि दाम खम ओमफ्राय भेलुआ ओरैबायदि खम नै बेयाव दुबाइयाव BMW बायदि गारिखौ बेबायदि गारनानै दोनो BMW लारि गारि आजाम थानाय दिखायो दुबाइयाव ओरैनो गारि बायनो हायो खम दामफोरावनो ओमफ्राय इनस्टलमेन्टआव बायनो हायो ओमफ्राय लाइसेन्स मोननायासो गोब्राब जायो गारनानै दोननाय गारि गोजा खम बायनो हायो नोंथांमोना सेकेन्ड हेन्ड गारिनि खोथा बुंबाय थादोंमोन नै बेखौनो गारनानै दोननाय गारि बेयाव BMW दङ बे किया दङ ओमफ्राय बेफोरथाय पता नहीं कौन सा यार पता नहीं कौन सा ब्रांड का है बहुत सारा गाड़ी नायनो हागोन थांनानै आरो सुजुकी गाड़ी पुरा गारिफोरानो गारनानै दोननाय नोंथांमोना बेखौ बायनानै लांनो हायो ओमफ्राय सालायनो हायो बिराद खम दामावनो बेयाव दुबाइयाव खम दामावनो गारि मोनो आंबो गारि लानो हायो र' आंबो गारि लानोसै दुबाइयाव कारनि दामफोरा एसे खम ओमफ्राय बेयाव दुबाइयाव गिदिर गिदिर कार एक्सपेन्सिभ कार सोलियो कार नङाब्ला बेयाव साइकेल सोलियो गेजेराव बाइक सलाया बारा गरम थाखाय ना मानि थाखाय मिथिला ओमफ्राय बांसिन साइकेल सोलियो मानो होनना बुङोब्ला बेयाव एसे एक्सपेन्सिभ लाइसेन्स बानायनाया इजि नङा ओमफ्राय दुबाइयाव जोंनि बायदि प्राइभेट बास बिदि सोलिया आरोना बेयाव सरकारनिनो बासफोराबो ओमफ्राय बासानो जा कारानो जा जेरावबो फुल एसि थायो नै बासा बिदि जायो ओमफ्राय बेयाव फुल एसि चार्ज होनो थाखाय चार्जारबो मोनगोन लागेज दोननो थाखाय लागेज जायगाबो मोनो एबार जोङो ट्रेनजों मेट्र'जों ट्रेभेल खालामगोन नोंथांमोना नायदो बेयाव थांनो थाखाय बेबायदि नल कार्ड नांगौ जायो बे वाइट कालारा नल कार्ड ओमफ्राय दायो जोङो थांसिगोन ओमफ्राय नै आं खिथाबायना नल कार्ड बे नल कार्डखौ बे साइडआव टेप खालामनांगौ नै बिदि लगायनांगौ बिदिबा नै दरजाया खेवबाय ओमफ्राय जोङो ओंखारलांबाय नै बेबायदि बे जाबाय मेट्र' बिथिंबो मेट्र' दङ बिथिंबो मेट्र' दङ ओमफ्राय जों दायो ऊपर जा रहे हैं ना बहुत भीड़ है ना बहुत भीड़ है आज हाँ नै मेट्र'जों थांगासिनो जों दायो ओमफ्राय नै मेट्र'निफ्राय एयारपर्टनि भिउ गाइस बालाबारि गोजा बेबो दुबाइ बेफोराव दैबाना जायो मिथिबाय जोंनि बड'लेण्डआसो साबसिन नेचारेलि दाथ' आर्टिफिशियेल गोजासो सब बिल्डिं गिदिर गिदिर मोजांफ्रा अरिजिनेल नङा नाय अरिजिनालानो Next stop is Al Sam 3 Dubai Nursery. guys naik na dan bikin balabari ke sana dia baik pura bala ke sana naik na kan nih guys बेफोरो गासिबो दंफां लाइफांफोरखौ बेबायदिसो फानो नै गिदिर गिदिर दंफांफोराबो सब टाबावसो जाजोबो नायनो हागोन nih मानोबा बे बालाबारि गोजा ना इसलिए बालाबारि अभी देखिए इसको गिदिर गिदिर दंफांफोराबो बेयाव आं खिथिगोन र' गिदिर गिदिर दंफांफोरखौ